गिबियावनो बे सुंद' मेसेजनि गेजेरजों बे भिडिअखौ नायग्रा साफ्रोमबोनिसिम आंनि अननाय आरो हामलायनायखौ फोरबो जिसुनि मुङाव जासिग्रहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना साफ्रोमबो इसोरनि अननायाव न'खरजों लोगोसे मोजाङै मोजां दं होननानै। बे सुंद' मेसेजनि गेजेरजों दिनै जोङो इसोरनि इस्सा आरो इसोरा हगारना होनायनि बिसय जों सोलोंगोन। नोंथांमोना बे मेसेजनि गेजेरजों जुदि जिउआव थुलुंगानाय आरो माबा मोनसे सोलोंनो हायोब्ला नोंथांमोना बे सुंद' मेसेजखौ गाव गावनि लोगोफोरनिसिमबो शेयार खालामबानो जाबाय। लोगोसे नोंथाङा जुदि बे चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे नटिफिकेशनखौबो अन खालामनानै लाबानो जाबाय, जाहाथे गोदान भिडिअ जुदि आं आपल'ड खालामोब्ला नोंथाङा जाहाथे मोननो हायो। स' बे समाव जोङो बाइबेलनि मोनसे जाथायखौ जोङो नायगोन आरो बेनिफ्राय इसोरनि इस्सा आरो इसोरा हगारना होनायनि बिसय जोङो सोलोंगोन। अब्ला फै जोङो बे समाव बाइबेलनि मोनसे जाथायखौ जोङो नायनि। 1 सामुएल 8 बालाबनि जेब्ला जोङो 4निफ्राय लानानै जेब्ला जोङो 7 सिरिसिम जेब्ला जोङो फरायगोन, बेवहाय जोङो मोनसे जाथायखौ जोङो नुनो मोननो हायो। अके, अब्ला बे समाव आं नोंथांमोननो फरायनानै फोरमायनो सानदों 1 सामुएलनि 8 बालाबनि 4निफ्राय लानानै 7 सिरिसिम। अके, अब्ला आं फरायनि। उनाव इजराइलनि गासै गाहायफ्रा लोगो लाज्लायनानै रामायाव थांनानै सामुएलखौ बेबादि होनहैबाय, नायदो नोङो बोरायबाय आरो नोंनि फिसाज्लाफ्रा नोंनि आखलखौ लायाखै, बेनिखायनो गुबुन हादरफोरनि बायदि जोंखौ बेंनो सासे राजा फसंदो। आन्थाय बिसोरनि गुबुन राजा नांगौ होननानै खावलायनायखौ सामुएलआ हामजायाखै। बिनिखाय बियो फोरबोनियाव आरज खालामदों। 7 सिरि आरो बिनि आरज खालामनायाव फोरबोआ बुंफिनदों, रायतफोरनि होननायखौ नोङो खोनासंदो। बे बुंनायजों बिसोरो नोंखौ एरगाराखै, आंखौसो गावसोरनि राजा नङा होननानै एरगारनाय जादों। अके, बेवहाय जोङो मोनसे जाथायखौ नुनो मोनबाय जे इजराइलफ्रा मा बुंदों बेवहाय, जे जोंनोबो गुबुन हादरफोरनि समान राजा नांगौ होननानै बेवहाय इजराइलफ्रा सामुएल नाबिनाव डिमान्ड खालामदों। अके, स' जों गोबांबार बे जानो हागौ बे चेप्टारखौ फरायबाय। दा जों बेनिफ्राय सोलोंनो नाजागोन जे माफोरबायदि इसोरा दिनै बे सिरिनि गेजेरजों जोंनो फोरमायनो सानदों। बेवहाय जोङो नुनो मोननो हायो जे इसोरा गोसो गैयामोन, बियो इसोरनि इस्सा नङामोन जे इजराइलारिफ्रा इसोरखौ नागारनानै गुबुन राजाफोर बायदि, गुबुन हादरफोरनि बायदि राजा सायख'थोंबा राजा नागिरथोंबा गुबुन राजाफोरनि सिङाव थानानै बिसोर गुमदिं जाथों होननानै इसोरा इस्सा गैयामोन। मानो होनोब्ला बेसिमहालागै इसोरा बिसोरनि राजा जानानै बिसोरखौ गुमदिंदोंमोन। अके, बिसोरखौ रैखा खालामदोंमोन, बिसोरनि गोनांथिफोरखौ जगायदोंमोन। नाथाय बेवहाय जों नुनो मोननो हायो जे इजराइलारिफ्रा बे इसोरनि गुमदिंनाय बा इसोरनि दैदेननाय, इसोरनि सामलायनायखौ बिसोरो हामजायाब्लासिनो बिसोरो रिजेक्ट खालामनानै, इगनर खालामनानै बिसोरो गुबुन हादरफोर बायदि राजा नांगौ होननानै सामुएल नाबिनाव थांनानै बिसोरो दाबि खालामो। राइट, अब्ला बे समाव जों नुनो मोननो हाबाय जे सामुएलआ बे बिसोरनि दाबिनायखौ हामजायाखै। राइट, बिनि उनाव जोङो नुनो मोननो हाबाय जे सामुएल नाबिया इसोरनाव आरज खालामदों। अब्ला इसोरा क्लियारलि बुंदों जे बिसोरनि थाखाय नोङो जिंगा दासि, बिसोरनि खावलायनाय बायदि नोङो खामानि माव। बिसोरो गावसोरनि हास्थायनायजों, बिसोरो गावसोरनि नागिरनायजों बिसोरो नोंखौ नेवसियाखै, नाथाय आंखौसो राजानिफ्राय बिसोरो मा खालामदों होनदों, बोख्लायदों बा एरगारदों होननानै बुंदों। माने इसोरादि बिसोरनि जिबनाव राजा हिसाबै बिसोरखौ दैदेनदोंमोन। राइट, बे
राजा हिसाबै दैदेननायखौ बिसोरो नेवसिनानै मानसि सासे राजा नांगौ होननानै बिसोरो मा खालामदों सामुएल नाबिनाव बिसोर दाबि खालामदों। दा बेवहाय लोगोफोर बे जाथायनि गेजेरजों आं बेखौनो नोंथांमोननो फोरमायनो सानदों बा बे जाथायनिफ्राय जों बेखौनो सोलोंनो हायो जे बेवहाय इसोरनि इस्सा नङामोन बा इसोरनि इस्सा गैयामोन जे इजराइलारिफ्रा इसोरखौ राजानिफ्राय एरगारनानै जे बिसोरो सोरबा मानसिखौ गावसिनि राजा बानायना लाथों होननानै बा सोरबा सासे मानसिया राजा जानानै बिसोरनि जिबनाव बिसोरनि रायजोआव जे बिसोरखौ दैदेनथों होननानै बियो इसोरनि इस्सा नङामोन। नाथाय बेवहाय जों नुनो मोननो हायो जे इसोरनि इस्सा नङाब्लाबो इजराइलारिफ्रा इसोरनाव खावलायनाय बायदि नागिरनाय बायदि इसोरा बिसोरनो बिसोरनि लुबैनाय बिसोरनि खावलायनाय बायदि एगारनानै होयो, मिन्स पारमिसन होयो। राइट, बेवहाय इसोरनि इस्सा नङामोन जे इजराइलारिफ्रा इसोरखौ गावसोरनि राजानिफ्राय मा होनो नागारनानै एरगारनानै गुबुन सोरबा मानसिखौ राजा खालामथों होननानै। नाथाय इसोरा बेवहाय गावनि इस्सा गैयाब्लाबो इजराइलारिफोरनि खावलायनाय बायदि नागिरनाय बायदि बेवहाय बिसोरनो हगारना होदों। राइट, हगारना होनायजों लोगोसे बेवहाय इसोरा क्लियारलि बुंदों जे जि राजा नोंसोरनि थाखाय बानायगोन बा राजा जागोन बे राजाया नोंसोरनि जिबनाव माफोरबायदि खामानि मावगोन बेखौ क्लियारलि बेवहाय इसोरा सामुएल नाबिनि गेजेरजों इजराइलारिफोरनो फोरमायनो थिनदों। अब्ला जोङो 8 बालाबनि जेब्ला 10 सिरिनिफ्राय जोङो फरायलांगोन अब्ला बेवहाय जों नुनो मोनगोन जे नोंसोरनि थाखाय राजा फसंगोन बे राजाया नोंसोरनि जिबनाव नोंसोरनि न'खराव माफोरबायदि खामानि मावगोन बेखौ क्लियार बेवहाय बुंनाय जादों। अब्ला आं नोंथांमोननि थाखाय फरायनो सानदों 1 सामुएल 8 बालाबनि 10 सिरियाव बुंदों। बिनि आरोबाव जोङो फरायलांगोन। गुबुन राजा नांगौ होननानै खावलायनाय मानसिफोरनि सिगाङाव सामुएला फोरबुनि बुंनायफोरखौ रायथिबाय। सामुएला होनबाय, नोंसोरनि सायाव जाया राजा जागोन बिनि मावनायफ्रा बेबादि जागोन। राजाया नोंसोरनि फिसाफोरखौ रथ आरो गराइफोर गाखोनानै रोन नांग्रा हान्जाफोर खालामगोन आरो बिसोरनि खायसेया राजानि रथफोरनि सिगां सिगां खारनांगोन। बिसोरनि खायसेखौ 1000 मानसिफोरनि आरो बिसोरखौ 15 मानसिफोरनि दैदेनग्रा फसंगोन। नोंसोरनि फिसाफोरखौ गावनि फोथाराव हालेवहोगोन, आबादफोर मावहोगोन, रोननांग्रा आगजुफोर दाहोगोन आरो गावनि रथफोरनि नांगौ जिनिसफोर बानायहोगोन। नोंसोरनि फिसाज्लाफोरखौ मोदोमनि जिनिसफोर बानायहोगोन, संनाय खावनाय आरो रुटिफोर सावग्रा खालामहोगोन। नोंसोरनि आबाद मावग्रा मोजां मोजां आबादफोर, द्राखा बागानफोर आरो फिथाइ थायग्रा बिफांनि बागानफोरखौ सेनानै गावनि हादांग्राफोरनो होगोन। माने सिगाङाव आरो नोंथांमोना जुदि फरायलांबावोब्ला बेवहाय इसोरा क्लियारलि बुंदों, मोनसे पइन्टआव जुदि बुङोब्ला गलाम खालामगोन। ओके, राजानि आन्दाराव थानानै राजानि सिङाव थानानै बिसोरो गलाम बैनांगोन होननानै बेवहाय बुंदों। बेखायनो इसोरा गोसो गैयामोन जे बिसोरो आंखौ राजानिफ्राय एरगारनानै सोरबा मानसिखौ गावसोरनि थाखाय राजा खालामथों होननानै। थेवब्लाबो बिसोरनि गले गले खावलायनायाव इसोरा बिसोरनो पारमिसन होयो सासे राजाखौ अभिषेक खालामथों बा बिसोरनि राजा जाथों होननानै। अब्ला बेवहाय क्लियारलि इसोरा बुंदों जे नंगौ, नोंसोरनि खावलायनाय बायदि नोंसोरनि नागिरनाय हास्थायनाय बायदि आं नोंसोरनि थाखाय राजा फसंनानै होगोन, खिन्थु बे राजाया नोंसोरनि जिबन आरो न'खराव माफोरबायदि खामानि मावगोन बेखौ इसोरा क्लियारलि बुंनानै होदों। मोनसे पइन्टआव जुदि बुङोब्ला बिसोरो राजाया नोंसोरखौ गावनि गलाम खालामगोन होननानै बुंदों। थेवब्लाबो बुंसेयावबो इजराइलानिफ्रा मा बुंखो? 8 बालाबनि 19 सिरियाव जेब्ला जोङो नायगोन अब्ला बुंदों, मानसिफ्रा सामुएलनि बुंनायखौ खोनासङाब्लानो बेबादि होनबाय, नङा, जोंनो सासे राजा नांथारगौ। अब्ला बिनि उनाव जोङो नुनो मोननो हायो जे इजराइलारिफोरनि थाखाय सामुएला सासे राजाखौ मा खालामना होयो? अभिषेक खालामना होयो, सायख'नानै होयो। दा बे जाथायनिफ्राय लोगोफोरजों मा बाथ्राखौ सोलोंनो हायो?
गोबांबार लोगोफोर जे इसोरा गोसो गैयाब्लाबो जोंनि बारे बारे खावलायनायाव बारे बारे जोंनि हास्थायनायाव इसोरा जोंनि हास्थायनाय जोंनि लुबैनाय बायदि इसोरा हगारना होयो। मोनसे बाइबेल सिरिखौ आं आरोबाव नोंथांमोननो फरायनो सानदों। रमान्सनि जुदि जोङो से बालाबनि 24 सिरिखौ जेब्ला जोङो नायगोन अब्ला बेवहाय जों मोननो हायो बिनि थाखाय इसोरा बिसोरखौ गाव गावनि गोसोनि लुबैनायफोरनि गोजों नङिआव गथायबाय आरो बिसोरो गाव गावनि मोदोमखौ गावजों गाव मान गैयि खालामज्लायदों। बेवहायबो जों मोननो हाबावो जे मानसिफ्रा जेरै गाव गावनि लुबैनाय बायदि गाव गावनि हास्थायनाय बायदि जेरै जिउ खुंनो लुबैदों हास्थायदों बेवहाय इसोरा बिसोरखौ बादा होआखै। अके, बेवहाय इसोरा बिसोरनि लुबैनाय हास्थायनाय बायदि खावलायनाय बायदि इसोरा बिसोरनो हगारनानै होदों आरो मानसिफ्रा बेवहाय गाव गावनि लुबैनाय बायदि जिउ खुंनानै इसोरनि बेरेखा पाप मावदों। दा लोगोफोर बे जाथायनि गेजेरजों बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जोंनि जिबनाव जों बेखौनो सोलोंनो हायो जे बारे बारे इसोरा गोसो गैयाब्लाबो जुदि जोङो इसोरनि बेरेखायै जुदि हास्थायोब्ला खावलायोब्ला बियोब्ला गोबांबार इसोरा जोंनि खावलायनाय जोंनि हास्थायनाय जोंनि लुबैनाय बायदि जोंखौ हगारनानै होयो। आरो बेनि थाखाय जोंनि जिबनाव गोबांबार दुखु खैफोद जोंनि जिबनाव शान्ति गैयि परिस्थितिया जोंनि जिबनाव जाखांफैयो आरो जों बैफोर परिस्थितिखौ बरायनानै लाबोयो। बेनि थाखाय गोबांबार जोंनि खृष्टान जिबनाव लोगोफोर शान्ति गैयै जायो, इसोरनि ब्लेसिं गैयैया जायो, अनज्लायनाय गैयै जायो। बेनि थाखायनो दिनै जों गावखौनो साननानै नायनांगौनि गोनांथि। लोगोफोर मा जोङो इसोरनि इस्सा बायदि दिनै जों जिउ खुंदों नामा? ना जोङो इसोरनि इस्साखौ मिथिसेयावबो इसोरा माखौ लुबैयो इसोरा माखौ हामजायो बेफोरबायदि इसोरनि इस्साखौ मिथिसेयावबो मा जोङो दिनै गावनि लुबैनाय गावनि हास्थायनाय बायदि जोङो जिउ खुंगासिनो दं नामा? गोबांबार जोंनि हाबा जानायनि बिसयाव राइट लाइफ पार्टनार सायख'नायनि बिसयाव जोंनि बिजनेसाव जोंनि स्टाडियाव गोबांबार लोगोफोर जोङो इसोरनि इस्साखौ मिथिसेयावब्लाबो जोङो गोबांबार जोंनि लुबैनाय जोंनि हास्थायनाय बायदि जोङो जिउ खुंनायनि थाखाय जोङो सायख'नायनि थाखाय जोङो मावनायनि थाखाय गोबांबार इसोरनि ब्लेसिंआ जोंनि जिउआव गोमालाङो, इसोरनि ब्लेसिंआ जोंनि जिउआव ब्लक जायो, इसोरनि शान्ति गोजोननाय आरो इसोरनि प्रेजेन्टआ जोंनि जिबनाव गैयै जालाङो। बेखायनो दिनै जोंनि गोबां खृष्टानफ्रा गाव गावनि खृष्टान जिबनाव गाव गावनि खृष्टान न'खराव दिनै गोजोन गैयै आरो शान्ति गैयै जानानै फैदों। बेखायनो लोगोफोर दिनै जोङो बुजिनानै लानांगौनि गोनांथि जे इसोरा माखौ हामजायो, इसोरा माखौ हास्थायो। जों दिनै जेखौ मावदों, दिनै जों जेखौ नायदों, जेखौ खोनासंदों, जेखौ खालामदों, जों जेरै जिबन खुंनानै दङ, मा बेयो इसोरनि इस्सा नामा? मा इसोरा बेफोरबायदि हास्थायदों नामा? मा बेवहाय इसोरा हामजादों नामा? बेखौ दिनै जोङो बिजिरनानै नायनांगौनि गोनांथि। जुदि जोङो इसोरनि इस्सा बायदि मावाखैब्ला, जोङो सायख'वाखैब्ला, जों जिउ खुङाखैब्ला लोगोफोर बेवहाय इसोरनि गोजोननाय, इसोरनि शान्ति, इसोरनि प्रेजेन्ट आरो इसोरनि ब्लेसिंफोरा जोंनि जिबनाव थानाय नङा। बेखायनो गोबांबार जोंनि खृष्टान जिबनाव लोगोफोर गोजोन गैयै शान्ति गैयै जों अराय सम जेननांनाय जिबन जोङो खुंनांगौ जानानै फैयो। दा लोगोफोर जोङो माबोरै इसोरनि इस्साखौ जोङो मिथिगोन, माबोरै जोङो मिथिहागोन जे इसोरा बेफोरबायदिखौ हामजायो, बेखौ लुबैयो, बेखौ खालामजानो जोंनि जिबनाव हास्थायो होननानै जों माबोरै बुजिगोन? लोगोफोर जेब्ला जोङो बाइबेलाव नायो अब्ला इसोरा गुबुन गुबुन राहायै बा गुबुन गुबुन बिथिङै इसोराजों जों रायज्लायो बा गावनि इस्साखौ जोंनो फोरमायो। फर एग्जाम्पलि गावनि बोसोननि गेजेरजों इसोरा जोंनो फोरमायो बा जोङो इसोरनि इस्साखौ जोङो मिथिनो हायो। सेकेन्ड पइन्टआनो जाहैबाय जोङो आरजनि गेजेरजों जोङो इसोरनि हामजानाय आरो इसोरनि इस्साखौ जोङो मिथिनो हायो। थार्ड पइन्टआनो जाहैबाय जे जोङो मानसिफोरनि गेजेरजोंबो
गोबांबार इसोरनि इस्साखौ जों मिथिनो हायो। गोबांबार मानसिफोरनि गेजेरजोंबो इसोरा जोंजों रायज्लायो। बेखायनो लोगोफोर जोंनि मावनांगौ खामानिया मा? गिबियावनो फार्स्ट स्टेपआनो जाहैबाय जे इसोरनि इस्साया मा? इसोरा जोंनि जिबनाव माखौ हास्थायो? बेखौ जोङो दिनै बिजिरना नायनाया जोबोद गोनांथि। दिनै लोगोफोर जोङो गावखौ बिजिरना नायनाया जोंनि थाखाय जोबोद गोनांथि। आं जेखौ दिनै मावगासिनो दङ, आं जेखौ दिनै खालामगासिनो दङ, बे मावनाय आरो खालामनाया जोंनि लाइफ स्टाइला मा इजराइलफोरनि समानथ' नङा। इजराइलफ्रा जेरै इसोरखौ एरगारनानै इसोरनि इस्सानि बेरेखायै जेरैबायदि बिसोरो खामानि मावदों, जिबन खुंदों, बेफोरबायदि नङाथ' दिनै जोंनि जिबना। बेखायनो फै जोङो गावखौ बिजिरनानै नायनि। आरो जुदि इसोरा दिनै जोंजों रायज्लायदोंब्ला, बे भिडिअनि गेजेरजों जुदि इसोरा दिनै जोंनि जिबनाव रायज्लायदोंब्ला, अब्ला जों गावखौ सोलायनो नाजानि। अके, गावखौ सोलायनो नाजानि आरो इसोरनि बोसोनखौ जोङो स्टाडि खालामनो हास्थायनि, जाहाथे जोङो इसोरनि इस्साखौ मिथिनो हायो, बुजिनो हायो। आरो जोङो आर'जआव जोङो टाइम स्पेन्ड खालामनि, जाहाथे जोङो इसोरनि इस्साखौ बुजिनो हायो। आरो सोरबाफोर जुदि जोंखौ बुजायोब्ला अब्ला बै बुजानायखौ जोङो मोजाङै बिजिरनानै बुजिनो हास्थायनि, जाहाथे जोङो इसोरनि इस्साखौ बुजिनो हायो। बे बोसोननि गेजेरजों इसोरा बे भिडिअखौ नायग्रा साफ्रोमखौबो बोर होथोंसै।